सना नोंखौ आङो बावा आइलायाखै सना नोंखौ नागार हाया भाइरेल जाब्लाबो नोङो आंनि सनाखा गाज्रि भिडिअ नुब्लाबो आंनि माइनावखा भाइरेल जाब्लाबो नोङो आंनि सनाखा गाज्रि भिडिअ नुब्लाबो आंनि माइनावखा नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ लाइक और साबस्क्राइब खालामना हो एखेयानो जासना नोंनि भिडिअनि फैसाजोंनो जागोन लोंगोन गोनां जाबोला आङो नोंनि खिथु